खुलुमबाय BTR रायजोनि थाखाय मोनसे जोबोद दुखु गोनां खोथा बे खोथायानो जाहैबाय BTR रेकर्डनि दफा बायदि 6.3 स्कुल आरो कलेज जायफोर स्कुल आरो कलेजा दासिमबो सरकारि जायाखै बे सरकारि जाय स्कुल आरो कलेजखौ BTR रेकर्डनि दफा बायदि सरकारि खालामनाय जागोन होननानै आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ रादाय खादोंमोन नाथाय आसाम सरकारनिफ्राय BTC रायजोनिसिम गांसे लाइजाम बे लाइजामानो जाहैबाय बेयाव बेबायदि लिरदों जे आसाम गभर्नमेन्टनि थाखाय मोनसेबो कलेज आरो मोनसेबो स्कुलखौ आसाम गभर्नमेन्टआ सरकारि खालामनो हानाय नङा होननानै BTR रायजोनो बे लाइजामखौ हरदों जोबोर दुखु गोनां दिनै गोबां रायजो आरो मास्टरफोरा इन्टेलेक्चुवेल रायजोफोरा सानदोंमोन स्कुल आरो कलेजखौ आसाम सरकारा प्रभिन्सियलाइज खालामसिगोन बा सरकारि खालामसिगोन होननानै नाथाय आसाम सरकारा खनसेयावनो नैबे लाइजामजों BTR रेकर्डनि 6.3 दफाखौ आरो बे रादायखौ आसाम सरकारा दिनै सिफायबाय आरो बोफ्लेजोबबाय दिनै जोंनि माहारियारि आफाद आरो रायजोफोरा मा बुंगोन जाय सरकारा दिनै आसा होदोंमोन सरकारि नङै स्कुल आरो सरकारि नङै कलेजफोरखौ सरकारि खालामनायनि नाथाय गांसे लाइजामजोंनो बे खोथाखौ फोसावबाय जे आसाम गभर्नमेन्टआ दासिम स्कुल आरो कलेजखौ प्रभिन्सियलाइज खालामनायनि सरकारि खालामनायनि जेबो राहा गैया होननानै बुंखाबाय आरो नै दाखालि बावै BTRआव 10टा कलेज सरकारि खालामबाय होनना फोसावनायनि सायावबो नै मार्चनि 13 तारिख आंनियाव गांसे लाइजाम फैबाय बेवहाय बेबायदि लिरदों देयर इज नो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल There is no government amendment bill in connection with provincialization of 10 nose of degree college under BTR. BTRआव दाखालि बावै जानाय 10टा कलेजआबो जेबो गभर्नमेन्टनि एमेन्डमेन्ट बिल गैया होननानै दिनै बे लाइजामखौ हरदों बेसेबां दुखु गोनां नोंथांमोना गाव खालामना लानो हागोन नाथाय बेथनखौबो नों गावसोरनो होनांगोन जोङो नोंथांमोननि बे कलेजनि बेथन होनाया जोंनि फान्डजों जेबो सोमोन्दो गैया होननानै बे लाइजामाव बिथांमोना जोंनो लिरनानै हरदों जोबोर दुखु गोनां खोथा आंनि सावरायनायाव बिथांमोना फोरमायदों बे देरसिन गोरोन्थिखौ प्रमद बर' सार बिथाङा खालामनाङामोन होननानै गोजौ लेभेलनि अफिसारा बुंदों इलेक्शननि थाखाय बे नाटकखौ खालामनाया जोंनि बर' रायजो राजानि थाखाय दुखु गोनां खोथा दिनै बिनि थाखाय सोर धरनो हागोन एबसु आबो बर' साहित्य सभा बा सोरबा बनसु बा सोरबा BSU सोर धरनो हागोन बिनि थाखाय दिनै गोबां आसा खालामदों रायजोआ सरकारि जामारगोन नामा नाथाय दिनै बेबायदि मोनसे लेटारखौ आसाम सरकार लिरना हरखाबाय ओरैबायदि लिरनानै हरदों It is not possible for state government to provincialize the college. बहुत दुखु गोनां खोथा बेखौथ' दिनै रायजोनो मोनथिहोआखै रावबो खनसेयावनो बोफ्लेजोब्बाय बे 6.3 दफाखौ दानिया जाय सरकारा दिनै बे 6.3 दफाखौ नाटसाट खालामबाय बे सरकारनि लिडारफोरखौ हमदो दानिया जोंनि बर' रायजो राजाया दिनै आं बे खोथाखौ मिथिहोबाय बे लेटारखौ नोंथांमोन होगोन नोंथांमोना मोजाङै नायब्लानो जाबाय।